लोगोफोर आंनि गोदान बिजावनोबो बरायहरबाय जोङो दायो नै बड'लेण्ड सेक्रेटारि अफिसावहाय जों हाबफैदों आरोना बेरायफैबाय जोङो माबायाव थांदोंमोन गभर्नमेन्ट कलेजाव थांदोंमोन ओमफ्राय थानो बानानै जोङो इयाव फैबाय आरोना बरिं मोननानै बेयाव बेरायनोसै होननानै ज'नो लोगोफोर गोजा ओमफ्राय नोंथांमोनहाबो दिन्थिनोसै नोंथांमोनहाबो नायलांबाय था जा मोजांखा आरोना दख'ना गाननानै फैखादों बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस ना नै मोजांथार आरोना आं दिनैसो हाबफैदों ओमफ्राय नै बर'नि बिमाफोर नोगोर बायदि थायो जोंखौ गारलांना थांबाय बिसोरो गवा नोंसोरल' मोजां ओइ माबायदि नों सिख्लाफोर मोनसे बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय